चिरां जिल्लानि खैला मेलायाव दै बानाजों गोबां सुबुंनि न' बां सिलिंखार जालांदों। आरबि फिल्म प्रडाक्शन हान्जानिफ्राय दुखुथिया सुबुंफोरनो माखासे गोनांथि मुवा बेसाद राननानै होदों। बावैसो सान सिगां चिरां जिल्लानि खैलामेला हालामनि सिसुबारि गामियाव गोबां जुब जुब अखा हानायनि जाउनाव दै बानाजों गोबां सुबुंनि न' बां खहा जालांदों। बे समाव खहा जाजानाय सुबुंफोरा राहा बादायाव थानो गोनां जादों। दासिम राहा बादायाव थानाय दुखुथिया नखरफोरखौ माखासे दोलो गौथुमफोरा खौरां लाहैनायखौ नुनो मोननाय जादों। बेनि गेजेरावनो खायसे अनफावरि गोसोनि सुबुंफोरा राहा बादायाव थानांनाय सुबुंफोरनो बायदि बायदि मुवा बेसाद होनानै मदद होनायबो नुनो मोन्दों। बेबायदिनो दैबानाजों सिलिंखार जानाय खैलामेला हालामनि दुखुथिया सुबुंफोरनो आरबि फिल्म प्रडाक्शन हान्जानिफ्राय माखासे गोनांथि मुवा बेसाद राननानै होदों। लोगोसेनो दुखुथिया सुबुंफोरनो खैफोदनि समाव अनसुंथाइ होनो मोननानै आरबि फिल्म प्रडाक्शननि बिगोमा रिया ब्रह्मआ गोजोननाय फोरमायदों। इनसाइड एनि बड' डेस्क।